Hello everyone, welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। दिनै गोसोआ एकदम स्रां मोनखाथारबाय, बिराद खुसि। मानो थाखाय नोंथांमोनहा मिन्थिखागौ। दिनैनि समाव जेराव रावनावबो टाइम गैया, बयबो मोनसे नङा मोनसे खामानियाव बेस्थ'। जुदि बेफोरबादि समाव जों न'आव जिराय सार्भिसफोरखौ मोनोबा मोनसे प्लेटफर्माव बेसेबां मोजां जागोन नङा होनलाय? दा माय बडलेण्डआ बेनि थाखायनो नोंथांमोननि लाइफखौ एसे इजि खालामनो थाखाय, convenient खालामनो थाखाय न'आव जिराय मा सार्भिस नांगौ बेखौ नोंसिनि मबाइलाव, नोंसिनि लेपटपआव मोनजोबगोन आरोखि मोनसे प्लेटफर्माव। दा बेनो जाहैबाय माय बडलेण्डआ। ओमफ्राय जाय जोंनि क'क्राझार एरियायाव बिटिआर एरियायाव सार्भिसेस होयो, दा बिसोरनि थाखाय मोनसे प्लेटफर्म बियो जेराव बिसोर गावसिनि सार्भिसेसखौ पाब्लिकफोरनि सिगाङाव लाबोनो हागोन। टुडे आइ एम रियेलि हैप्पी। ओमफ्राय नै सासे लोगोखौ लोगो हमफैदों। वेबसाइटखौ नायदो। बाव नोंथांमोनहा स्कुल्सफोर नागिरदोंबा, टुरिस्ट डेस्टिनेशन्स मफायबा बेरायहैनोबा, मानासावनो बेरायहैनोबा, जेन'बा माबाफोर अकेशन्सआव जुदि केकफोर नांगौबा, सोर केक बानायग्रा दं जोंनि क'क्राझार एरियायाव, जोंनि बिटिआर रिजनाव। सोरहाबा न' लुदोंबा, सोरहाबा गारि नांगौबा भारा, ओमफ्राय मेहेन्दि आर्टिस्ट, मेकआप आर्टिस्ट बेफोरखौ नागिरोबा नोंथांमोनहा बे प्लेटफर्माव नायनानै फैनो हागोन कि बेफोरबादि सार्भिसेसखौ सोर हरो। दा नायदो नोंथांमोनहा, बेनो जाहैबाय आंनि वेबसाइटआ। ओमफ्राय फारि मानसिफोरखौ लाबोबाय थागोन आङो। वेबसाइटआ बिराद सिम्पोलखा, ओमफ्राय जेसेबां इउजार फ्रेन्डलि खालामनो हायो आं बेखौ सेस्था खालामदों। दा नोंथांमोनहा नायबानो जाबाय। पेजनि लेफ्ट हेन्ड साइडआव जुदि नोंथांमोनहा नायोबा केटेगरिसखौ नुनो हाजोबगोन, बिनि सिङाव मा दङ नोंथांमोनहा नायबानो जाबाय। ओमफ्राय नोंथांमोननि एसे सापर्ट लुगैयो, जुदि नोंथांमोनहा एसे बेखौ नोंसिनि लोगोफोरजों शेयार खालामनो हायोबा, आइ विल बी रियेलि ग्रेटफुल एन्ड थैंक यू सो मच एवरीवन। बेनो जाहैबाय वेबसाइटआ, नोंथांमोनहा नायबानो जाबाय। ओमफ्राय नोंथांमोनहा खोन्थादो वेबसाइटखौ नायनानै माबादि मोनदों। ओमफ्राय लोगोफोर दङबा सोरबा प्लिज शेयार खालामनो दाबाव। डिसक्रिप्शनाव आं लिंक होदों आंनि वेबसाइटनिखौ, नोंथांमोनहा थांनानै बेखौ शेयार खालामनो हागोन। देलाय होमबालाय लोगोफोर, नोंथांमोनाव आसा थाबाय कि नोंथांमोनहा एसे सापर्ट खालामगोन, ओमफ्राय बे लिंकखौ शेयार खालामगोन लोगोफोरजों। विथ दैट सेड, बाय एवरीवन। अच्छा लग रहा है ना इनका साइकिल, दिखा। वाह, वो बाद में निकालेंगे, अभी उसको ये चाकू चाहिए ना। अभी आ जाओ, फटाफट आ जाओ। ओह यो, ओके फाइन।